आङो दायो न'नि बारियावहा फैदों माने बिसिजों आंजों फैदों आरो माने आं दाखालिनो एवबाय थादोंमोन माने आङो बेलेगाव थानायखाय आङो दिन्थिनाय जायाखैमोन स' दिनै माने रल बोगोन बेयावहा बेखौ नोंथांमोननो आङो दिन्थिनो लाबाय स' नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर ट्रेक्टरा फैबाय नै बेबायदि बोयो लोगोफोर लरखौ जोब्बाय नै लोगोफोर जोब्बाय गाइस मोननै आङो प्लास्टिकखौथ' खोबनानै दोनजोब्बाय माने आङो भिडिअखौनो लानो मोनाखै नालाय बेखायनो आङो भिडिअखौनो हगारनाय जायाखै स' आङो बेयावहा थाइबें गायनो नागिरदों औवा रेडि खालामदोंमोन नै आं बेयावनो जिरायनानै दङ औवाखौ आङो सिनखावनानै लाजोब्बाय माने आङो गाबोन खुन्था गायगोन आरो माने आङो भिडिअ होनो सानदोंमोन खिन्थु आङो बहुद हाजिराबो लानो हानाय जायासै आंनो बेबायदि खस्थ' खालामनानै बिखौहा खुन्था जिरुं गासैखौबो आङो बोनाय जाबाय बेखायनो आङो भिडिअखौनो लाबोनो हायाखैमोन आरो आंहा केमेरामेनबो गैया नालाय दायो बिसिनि बे लांदां नुनाया ओरैबायदि जादों माने बेगरखौ थुनाय लोगो लोगोनो बेरनाय लोगो लोगोनो दाउथुआ जादों आरो लोगोसे एन्जराबो ओरैबायदि जायो आरो लोगोफोर नै बेबायदि जाजोब्बाय दायो लोगोफोर लायोबा ओरैबायदि गुवार नुयो लोगोफोर नायलांबाय थादो नै स' मोजाङालाय बिराद मोजां जादों लोगोफोर माने आंबो फार्स्ट टाइम गायदों आरो नै बुहुद गुवार नुयो ओरैबायदि खस्थ' खालामनांबाय आङो हारसिंनो माने ओरैबायदि अभाब जाफैनाय आंहा बे थाइबें गायनायावहा माने थाखा फैसायानो गैयि बेबायदि अबस्था अब्लाबो जि हायो आङो मालायनियाव धार लानानैबाबो आङो गायबाय आरो स' नैबेयावहा ओरैबायदि माने बेयाव आङो गायफ्लांबाय माने हलामोन आरो दै थायो बेयावहा थैजोब्बायलै लोगोफोर जि फुलि दोङो थैजोब्बाय आरो स' बेखिनियानो आरो मोजाङालाय जथेस्थ' मोजां जादों हायाबो फार्स्ट टाइम आरो मा होनो जोबोर मोजां जादों गायनायाबो फार्स्ट टाइम आरो स' माबायदि जायो नायनोसै लोगोफोर स' आरो दायो बेयावहाबो ओरैबायदि खामानि दंबावो माने मुलि सारनाय मानाय गोबां खामानि दङ आरो लोगोफोर स' भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर बाय बाय उनाव लोगो मोनफिनगोन खुलुमबाय लोगोफोर खबरा माबोरै दं नोंसोरनिया आसा खालामो
गासैबो मोजाङैनो दङ। स' आङो भिडिअ लाबोनो मोनिया जोबोर गोबाव जाबायमोन, माने भिडिअखौनो आङो बानायनो हायाखै। आङो माने मोनसे खामानियाव बिजि जानानै दङ, बेखायनो आङो भिडिअखौ बानायनो हायाखै। बानायनो सानदोंमोन, खिन्थु आंहा केमेरामेनबो गैया नालाय, बिनिखायनो आङो बानायनो हायाखै आरो लोगोफोर। स' बिदिब्ला नायलांबाय थादो, नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनैनि कन्टेन्टआ मा जागोन। नोंथांमोनाथ' हमदांनो हाखाबाय थाम्बनेइलाव नायनानै, बेनिखायनो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामनानै होदो आरो लोगोसे शेयार खालामनानै होदो लोगोफोर। स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। नै लोगोफोर, बे आबादखौ आङो मावदों, माने थाइबें। नै गोजौ गोजौ जाजोब्बाय, गासैजों दायो 26 दिन जाबाय लोगोफोर। बियो माने ओरैबायदि आरो खामानिया, सानसे हाबाबानो बारियाव फैयाबानो खामानि मावाबानो जाया आरो लोगोफोर। स' आङो ओरैबायदि जुजिनांबाय बेखौ गायजेननायावहा, एन्जरबो दाउबो ओरैबायदि बिनि बेगरखौ जायो आरो लोगोफोर। स' दायो फिथाइबो थायहांनो लाबाय आरो नै लोगोफोर, फिथाइबो थाइबाय आरो लोगोफोर। स' नोंथांमोना गायनो सानदोंब्ला दाबाबो गायजागोन, माने ओरैबायदि सम दङ आरो बेखौ गायनायनिया। आंनिया एसे एडभान्स आङो गायनानै लाबाय। स' अब्लाबो जेबो नङा, एडभान्स जाबाबो जेबो नङासै आरो लोगोफोर। नै बेसे गोजौ गोजौ जाजोब्बाय, माने मोजाङालाय मोजां जादों आरो लोगोफोर। माने फिथाइया ओरैबायदि आंखि मोनफ्रोमनिफ्रायबो ओरै थायलाङो आरो नै लोगोफोर। एसेनिखौ आं दा खोन्थिगोन। गासै आंनिया बेयावहा 1.5 बिगा दङ। नैबे लांदां लांदां नुनाया जाबाय माने दाउथु एन्जर बिसोरनो जानानै नस्थ' खालामबाय आरो। स' बेखायनो एसेबां लांदां लांदां नुदों आरो नै लोगोफोर। माने ओरैबायदि गरम लोगोफोर, थाइबें खेथि खालामनाया ओरैबायदि गरम बोथोराव खालामबायना आङो, ओरैबायदि गरम लोगोफोर, बाब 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 थानो हाया। माने आं फैफिननो थांनोसै आरो न'आवहा। माबायदि नुदों लोगोफोर, अननानै कमेन्ट खालामगोन नै लोगोफोर। बिबारबो बारबाय। स' नायलांबाय थादो लोगोफोर। बिदिब्ला माने नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। गरमद्रायखाय आं थानो हाला बेयावहा, ओरैबायदि माने मोखांखौनो खिथिजाला आरो लोगोफोर। अभार गरमद्रायखाय आं थांनोसै आरो दायो। जेवराबो गैया, नै बनायनो मोनाखै। आसिखासो ओरैनो होथेना गालांनांगौ। नै बेफोर जेंसिफोरखौनो माने ओरै माने मेन लामाया इसिनो आरो लोगोफोर, ओइफोरलाय नाय थांलाय फैलाय गारि इसिनो आरो। स' दायो थांनोसै नै लोगोफोर। एकदम खि खावखानासो थानो गोनां जादों आङो। उपाय गैया आरो, खेथियकफोराबो बिदिनोसै, सान्दुं अखा गासैयावबो मावनो गोनां जायो। थांसै लोगोफोर। गारियाबो नै बोरायथार, उपाय गैया, बायनोबो हायाना। आखाइफोराथ' नायथाव जाला, नै ओरैबायदि गोसोम। मोखांखौथ' नायनो बादे लोगोफोर, ओरैबायदि। ओरैबायदि जायो, मालाबा समाव ओरैबायदि डाउन जायो, मालाबा समाव हाइ जायो। माने थाइसेनिफ्राय लानानै 40 बेबायदि हाइस्ट दाम जायो आरो लोगोफोर। माथो बुंनो आरो, भाग्यनि सायाव आरो, भाग्य नांगौ जायो। माने बाइकखौ लोगो मोनदोंमोन आरो आङो। बाय बाय लोगोफोर, बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'बाय।